खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ दायो सोनानै हरबाय दै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोनो बावलायलांदोंसो आरो नैबे इलेक्सननि नामाव जोंहा गरम जाबाय नालाय दा बेनिखायनो पीएम किसाननि खोथा बाथ्रायानो माने थालांला जोब्बाय आरो दा जिखियानो जाया मानो दायो नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरबाय नोंथांमोनाथ' बयबो गोसोआव दंखायो जानांगौ नैबे पीएम किसाननि 20थि किस्तिनि फैसाखौनो दाख्लै बावैसो मास मोनसे सिगाङाव आगस्टनि 2 तारिखआवसो सोना हरदोंमोन मास मोनब्रैयानो दायो जास्लाबासै नाथायबा दायो सोनानै हरबायानो नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों गासिबो भारतनि गासिबो रायजोनि नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरगोन ना हराखै आं बेखौ खोन्थाहरनो सानदों ना माखासे रायजोनि मानसिफोरनोल' पीएम किसाननि नैबे 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांहोनानै आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय पीएम किसान सम्मान निधि योजनानि जोंहा बियो टुइटार हेन्डेल दै दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन रिलिज खालामबाय होननानै नोंथांमोना बेहाय नुखाबाय जानांगौ आं बेखौनो खोन्थाहरनोसै नोंथांमोननिसिम मैया नङा 26 इलेक्सननि रिजाल्ट होखानिनो पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों दै 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों नैबे नायनो हागोन डेटआ 26 सेप्तेम्बर दाख्लै इलेक्सननि रिजाल्ट होखालि नैबेलाय नायदो रिलिज अफ 21st Instalment अफ पीएम किसान सम्मान निधि होननानै नोंथांमोना नुबाय जानांगौ बेसेबां कौटि थाखा बेहाय रिलिज खालामनाय जाखो दा बेखौबो बेहाय होनाय दङ दा बेखौ नोंथांमोना नुबाय नाथायबा बाथ्राया बेसो नोंथांमोननिसिम सोना हरगोन ना हराखै जोंनि आसामनि जायफोर आबादारिफ्रा जायफोर किसानफोरा पीएम किसाननि जाय फैसा मोनबाय थानो हायो दा नोंथांमोननिसिम सोना हरगोन ना हराखै दा बियो मोनसे बाथ्रा आरो दा बिनिखायनो मिथिना लादो नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ माखासे रायजोनि आबादारिफ्राल'सो दायो मोननो हाथ'दों दै मानो होनोबा दैबाना जादोंमोन नालाय नैबे रायजोफ्राव पान्जाब हिमाचल उत्तराखन्डआव दैबाना जानायनि जाहोनाव गोबां आबादारिफ्रा आबाद खेथिया बिथांमोननिया लस जादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननि बेंक एकाउन्टआव दायो नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ दायो सोना हरग्रोबाय एडभान्सआवनो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ मास मोनब्रैजोंसो पीएम किसाननि फैसाखौ सोयो नाथायबा बिथांमोननि नैबे पान्जाब हिमाचल उत्तराखन्डआव दैबाना जानायनि जाहोनाव आबादारिफोरनो दायो पीएम किसाननि नैबे 21थि किस्तिनि फैसाखौ एडभान्सआवनो सोना हरनाय जाग्रोबाय दै दा बिनिखायनो बयबो मिथिदो जोंनि नैबे आसामनि आबादारिफ्रा जायफोर पीएम किसाननि जाय फैसा मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना मोननो हाथ'वाखै नोंथांमोना मास मोनब्रैजोंसो मोननो हागोन नैबे नभेम्बर मासावसो नोंथांमोना पीएम किसाननि नैबे 21थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दै जोंनियावबोथ' जादोंमोन दै बानाया बहाबा माबायाव जादोंमोन जायगाफ्राव जादोंमोन आरो नैबे बिहारावबो जादोंमोन आरो बहाबा वेस्ट बेंगल बायदिसिनायावबो जानायखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन दा अब्लाबो दा सोआसै माथ्र नैबे पान्जाब हिमाचल आरो उत्तराखन्डनि आबादारिफोरनोल'सो दायो नैबे पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ गिबियावनो बिथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरग्रोबाय 2000 करै नोंथांमोना बयबो नेलायनांसिगोन नोंथांमोना जायफोर पीएम किसाननि फैसा मोनो जोंनिखौ सोना हरथ'वाखै दै बयबो बुजिबाय जानांगौ नोंथांमोना अखा बांद्राय हानायनि जाहोनाव दैबाना गोबां जानायनि जाहोनाव आबाद फोथारा गोबां लस जानायनि थाखाय पान्जाब हिमाचल उत्तराखन्डनि आबादारिफोरनो पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ सोना हरग्रोदों दा बिनिफ्राय बेखिनियावनो मोनसे खावलायनाय नोंथांमोनाथ' नभेम्बर मासाव मोनगोन नालाय जोंनि नैबे आसामनि आबादारिफ्रा जायफोर पीएम किसाननि जाय फैसा मोननो हायो नोंथांमोना नैबे नभेम्बर मासाव पीएम किसाननि 21थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय गोबां फ्रड सोलिदों होननानैबो आं नोंथांमोननिसिम दाख्लै बुंहरखादों दाबो बे फैबायानो थादों एसएमएसआ बयनिबो मबाइलाव एसएमएस फैबाय थादों पीएम किसाननि मुङाव नैबे एपखौ डाउनलड खालामनानै होननानै सोरनिबा वाट्सएपआव फैदों सोरनिबा एसएमएसआव बायदिसिना एसएमएस फैदों पीएम किसाननि मुङाव दा बिनिखायनो आं खावलायनाय थादों नोंथांमोननिसिम बयनिसिमबो नोंथांमोना पीएम किसाननि मुङाव जाथामोनला जुदि एप डाउनलड खालामनो थिनोबा एबा माबा मोनसे नोंथांमोना नैबे लिंकआव थुनानै थां नैबेखौ आपडेट खालाम होननानै जुदि जाथामोनला एसएमएस फैयोबा आं खावलायनाय थायो आबादारि नोंथांमोननिसिम नोंथांमोना माब्लाबाबो दाथुथार नङाबा नोंथांनि बेंक एकाउन्टआव बेसेबां फैसा दङ बेयो लांजोबगोन बहा 2000 बहा नोंनि बेंक एकाउन्टआव जिर' जानाय दा बेनिखायनो खावलायनाय थादों पीएम किसाननि मुङाव वाट्सएपआवनो जा एसएमएसआवनो जा जुदि जाथामोनला एसएमएस फैयोबा नोंथांमोना दा फोथायथार लिंकआव थुथारनो नाङा डाइरेक्ट ब्लक खालामखा होननानै आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थायो नङाबा
नोंथांनि जोबोद मोनसे भुल गोरोन्थि खामानि मावनाय जागोन जुदि नोंथाङा लिंकआव थांनानै डाउनलडफोर खालामलाबायोबा दा बेखौ आं खावलायनाय थाबाय दा बेखौनो नोंथांमोना मिथिना लादो माथ्र नैबे माखासे दैबाना जानाय रायजोफोरनिखौल'सो सोना होदों हिमाचल पान्जाब उत्तराखन्डनिखौल'सो जोंनि आसामनिखौ सोथ'वाखै दा बेखौ नोंथांमोना बयबो बुजिनानै मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना PM किसाननि बागै माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव बयबो कमेन्ट खालामदो आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों